खुलुमबाय स्टुडिअ आं दायरं राजिब बसुमतारी बे समाव फिन नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों बिटिआर सिमा बारायनायनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे बिटिआरनि सिमानि बारायनायनि नटिफिकेशनखौ मैया गभर्नरनिफ्राय मोननाय जाबाय आरो बेनि उनावनो बिटिआरनि बारहावा लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथनि बारहावाया सोलायबाय। बे समाव बयबो मिथिगौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'नि गेजेराव मोनसे जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन। बेनि उनावनो बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जाबाय थाबोदोंमोन। नाथाय बेखौ फिन आरोबाव नोंथांमोना नुना मोनबायदि बिटिआरनि सिमनाया थारैनो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदि बारिबाय। 3.1 दफानि बायदियै मोनसे जाफुंसारबाय होनना बुंनांगोन एबा 3.1 दफाया जाफुंसारबाय होनना बुंनांगोन। गोलाव सम दाबि खालामबोबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे एनडिबि आफादफोर लोगोसे गोबां बर'नि माहारियारि आफादफोरा बिटिआरनि सिमा बारायनाय एबा बिटिसिनि सिमा बारायखौ लानानै खामानि मावबोबाय थादोंमोन। दिनै बेयो जाफुंसारबाय आरो बेखौ लानानैनो बर' हारि नाङैनो बे समाव रंजानायखौ नुनो मोननाय जादों। दाब दाब ओनसोलाव बर' गामिनि खना खनला ओनसोलाव बे समाव बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों, रंजादों। गोबां बेफोरबायदि रंजानायनि फोरबो हाबाफारि लाबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 46टा गामिया एबा सनितपुरनि बिश्वनाथनि मोननैजों गामियाव मिलायनानै एबा मोननैबो जिल्लानि गामिफोरा गासै 46टा गामिया बिटिआरआव सोसनजाबाय आरो बे 46टा गामिया सनितपुर आरो बिश्वनाथनि 46टा गामिया उदालगुरि जिल्लायाव सोसनजाबाय। बेखौ लानानैनो गोबां बिटिआरनि गासै 4 जिल्लाजों लोगोसे सनितपुर बिश्वनाथनि खना खनला गामिफोराव बेखौ लानानै गोबां रंजानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। लोगोसे बे बिटिआरनि बे सिमना बारायनायखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फिन आरोबाव मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों, जेराव बिटिआरनि सिमना बारायनाया खालि 46ल' गामि हाबनाय बे नङा, आरोबाव 19टा गामिया सनितपुर आरो बिश्वनाथनि आरो मोन 19 गामिया थाबैनो हाबनो थांगासिनो दङ। बेखौ लानानै बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बिथांनि बाथ्राखौ एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोननो जों रोखायै दिन्थिगोन। दा बेनि सिगाङाव जों फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। गोलाव समाव सिमा बारायनायखौ लानानै थामहिनबा बिटिआरनि गोजोन गोरोबथानि माखासे एमअएसफोरखौ सावनो ओंखारदोंमोन माखासे बर'नि दैदेनगिरि एबा मेलेमजिबिफोरा। दा बेखौ लानानैबो गोबां बाथ्रा बुंदों मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारि बिथाङा। मानो होनना बुङोब्ला उदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै मोनसे हाबाफारि लादों, रंजानाय हाबाफारि। उदालगुरि जिल्लायावल' नङा, सनितपुर बिश्वनाथ ओनसोलनि दाब दाब गामि ओनसोलाव खना खनलाफोरावबो बिटिआर लिरनो मोनगोनखौ लानानै एबा लिरनो मोनसिगोन एबा मैयानिफ्राय बिथांमोना मोन 46 गामिया जे बिटिआरआव सोसन जाबाय बेखौ लानानै एबा गोजोननायजों गोबां दाब दाब ओनसोलाव रंजादों, बमा गावदों, गोबां रंजानायजों लोगोसे जुथुम लादों। बेफोरावहा नोंथांमोना नुना मोनदों जे गोबां बेफोर गामिया गासैबो मोनफ्रोमबो गामिया बे ग्राफिकनि गेजेरजों नुनो मोननाय गासैबो गामिया बिटिआरआव सोसन जाबाय आरो बेफोरबायदि गामिनि ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो सागानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौबो गोबां साबायखर बावदों आरो बेनि गेजेरावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों आरो बेनो जाहैबाय बिटिआरआव गासै 60 गामिनि अनगायैबो गासै मेम'रि दाम होनाय बायदि गासै 600 गामिया बिटिआरआव हाबनांगोन आरो बेनि थाखाय जों खामानि मावगोन होनना बुंदों। बर' हारिया खामानि मावनांगोन होनना बुंदों। गासै 600 गामिया बिटिआरआव हाबनांगौनि खामानि मावनांगोन होनना बे बाथ्राखौ बुंदों। बिथांनि अनगायैबो दिपेन बर' बिथांनि अनगायैबो आरोबाव बे समाव गिदिर बाथ्रा मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारि बिथांनि मोनसे गिदिर बाथ्रा। बे समाव बेरेखा दोलो थामहिनबा अपोजिसन दोलोनि दैदेनगिरिफ्राबो बिटिआरनि दफाफोरखौ जाफुंसार होनायाव खामानि मावनांगौ एबा हेफाजाब होनांगौ होननानै बिथाङा खावलायदों। ब्रह्मन बाग्लारि बिथाङा आथिखालनि मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बिथाङा खावलायदों आथिखालनि अपोजिसनाव थानाय
दोलोफोरनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे बिटिआरनि दफाफोरखौ जाफुंसारनायाव आरो खामानि मावनांगौ होननानै बिथाङा खावलायदों ब्रह्मन बाग्लारि बिथाङा आरो बिथाङा सोंखारिबावदों थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिआरनि एमअएसखौ सावनो ओंखारनाय बैफोरबायदि लिडारखौ दिनै सोंखारिदों ब्रह्मन बाग्लारि बिथाङा बिथांनि एबा ब्रह्मन बाग्लारि बिथांनि बुंनायखौबो जों नोंथांमोननो दसे समनि उनाव लाना फैदों बेनि सिगां जों फिन फोरमायबावदों सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबनायखौ लानानै गोबां गोजोननाय फोरमायदों गोबां गोजोन एबा रंजानायखौ जों नुदों मानो होनबा सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोराबो मैया बमा गावदों रंजादों बेखौ लानानै आरो बेनि गेजेरावनो फिन आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गिदिर बाथ्रा बुंबावदों जाहाथे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ सरकारा थाबैनो मावफुंनांगौ थामहिनबा 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगांनो माखासे इमप्लिमेन्टेसनखौ खालामनांगौ होनना बिथाङा दाबि दैखांदों जुदि खालामाबा फिन आरो बिनि बागै राहा लानाय जागोन गोख्रों सोमावसारगोन बिथांमोना फोरमायदों बिथाङा फोरमायबावदों बिटिआरआव 60ल' गामि हाबगोन बे नङा गासै 600 गामि हाबनांगोन बिटिआरआव होननानै बिथाङा दाबि खालामदों आरो 600 गामिखौबो सोनायनि थाखाय जों साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै खामानि मावनांगोन होननानै बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों लोगोसे उदालगुरि जिल्लानि इउपिपिएल दोलोआबो बिटिआरआव एबा बिटिआरनि सिमना बारायनायखौ लानानै एबा सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 44 गामिया बिटिआरआव हाबसननायखौ लानानै रंजानायजों मोनसे मेल खुंदों आरो बिथांमोना एबा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे आरोबाव उदालगुरि जिल्लानि इउपिपिएल दोलोआबो रंजानाय हाबाफारि लादों लोगोसे सनितपुर बिश्वनाथ गहपुर गोबां गामि सनितपुरनि 44 गामि एबा सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 44 गामि हाबनाय रायजो राजाफोरा गोबां रंजानायखौ बे समाव नुना मोननाय जादों बे समाव जों गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा 600 गामि हाबनायखौ मा बाथ्रा बुंदों लोगोसे मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारिजों लोगोसे उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी बिथांमोना मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे दफा दंमोन गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथनि आरो बिनिनो साथिखान गामि सोनायनि जि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिया जि मोनसे पेकेज फोसावदोंमोन बेयाव 41 भिलेजखौ बाउन्डारि कमिसन आरो आसाम केबिनेटआ एप्रुभेल होबाय आरो एप्रुभेल होनाय बायदियै जिहेतु बे गामिफोरखौ बिटिआरआव थिसननांगौ आरो बेखायनो उदालगुरि जिल्लाया सानजाहानि माने जोबथा जिल्ला हिसाबै बै जिल्लायाव थानाय बे गामिफोरखौ 41 गामिखौ मैया आसामनि गभर्नरा आरो जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ उदालगुरि जिल्लायाव थिसननानै होबाय बिनि उनाव 19 भिलेजआ हाबबावनांगोन बे मोनसे जोंनि माने जि दाबि आरो बे लिस्टआ अलरेडि जमा जाबाय उननि समाव आरोबाव 100 150 200 जिखिनि जोङो 400 500 बा 600 गामिनि जि लिस्ट होदों बेखौ पर्यायक्रमै थिसननांगोन दा बेखायनो बेयाव बुजिलायनायाव गोरोन्थि खालामनांगौनि बाथ्रा गैया दासिम जिखिनि गामि थिसनगोन बेयो उदालगुरि जिल्लायाव हाबथ'गोन आरो बेखौ जों कन्टिगुवास खालामनांगोन सिक्सिडलि मर्यादा माने कन्स्टिटिउसनेल जि मोनसे स्टेटास बे जाबाय कन्टिगुवास जानांगौ आरो पलिटिकेल राइटनि बाथ्राखौ जुदि बुङोब्ला बेयाव समस्ति बारायनायनि 40 बे 60तानि बेयाव लिरनाय दङ दा बेखायनो जेब्ला बे आबुङै आरो फुरायै जोंनि जिखिनि दाबिनाय गामिफ्रा थिसनजागोन बिनि उनाव अट'मेटिकेलि बै ओनसोलखौ लानानै गोदान जिल्ला दाफुंनाय जागोन दा बेखायनो गोदान समाव एसे आख' फाख' नुजागोन खिन्थु उननि समाव बिनि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जि इउनिट बा कन्ट्रल बियो रोखा जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। 2023 मायथाइया जोबलांसै खिन्थु बिटिआरनि जुदि दफाया स्पेडआबो मावफुंजायाब्ला 2024 मायथाइनि सिगाङावनो जों सोमावसारफिनगोन होननानै सारा बुंदों। बेयो डेफिनेटलि जों बे आवाजखौ भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि लेभेलाव जोंनि मोनफ्रोमबो मेल मिटिङाव जों सरकारखौ प्रेसार होबोदों बुंबोदों 2024 सिगां बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजागोन बे कमिटमेन्टआ भारत सरकारनि बे कमिटमेन्टआ प्रधान मन्त्रि बे कमिटमेन्टआ गृह मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्त्रिनि जेब्ला एकर्ड जादोंमोन एकर्डनि उनाव क'क्राझारनि मास गेदारिंआव जेराव 9 लाखनिबो बारा बेयाव सुबुं गौमा जादोंमोन भारतनि माने गाहाय मन्त्रि बिथाङा फैनानै एनाउन्स खालामदों आरो नखर मन्त्रि बिथाङा बिनि उननि समावबो गोबां मेल मिटिङाव जोंनो बुंदों जे 2024 सिगां एकर्डनि दफाफोरा 100% मावफुंनायनि थाखाय सरकारा खामानि मावगोन आरो बिथांमोना जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौसो जोङो दाबिदों बा कमिटमेन्टखौ लानानै बिथांमोना खामानि मावनांगौ दा बेखायनो जोंनि आखायाव 2 मास टाइम दङ
आरो बिनि उनाव 2024नि एप्रिल दानाव पार्लियामेन्टनि इलेक्सन जागोन आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जों सरकारखौ नारसिनदों जे कर्ट इमप्लिमेन्टेसना सोलिबाय थादों बेयो एसे स्ल' अर्डाराव जादों बेखौ स्पिडि खालामनांगोन आरो टाइम बाउन्ड कर्ट इमप्लिमेन्टेसन जानांगोन आरो जुदि टाइम सरकारखौ नारसिनदों जे कर्ट इमप्लिमेन्टेसना सोलिबाय थादों बेयो एसे स्ल' अर्डाराव जादों बेखौ स्पिडि खालामनांगोन आरो टाइम बाउन्ड कर्ट इमप्लिमेन्टेसन जानांगोन आरो जुदि टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला जों लुबैनाय बायदि कर्टनि जिखिनि गथा गथा जिखिनि दफा बे दफानि मावफुंनाया रोखायै आबुङै जायाब्ला सोमावसारनो बाध्य जागोन आरो भारत सरकारखौ जों बे बाथ्राखौ बुंनानै जों नारसिनबोगासिनो दङ बे स्पष्ट बे बाथ्राखौ बुंनांगौ जायोब्ला सोंखारिनांगौ जायो नाथाय दिनै आं बे महत्तआवहाय आङो सोंखारिनो लुबैयाखै नाथाय जिहेतु दिनै जोङो देरहासार जानो हादों बिटिआर दफायाव लिरनाय दङमोन जे गहपुर ओनसोल जिखिनि गामि ओनसोला हाबाखै बा बर' ओनसोलावहाय जिखिनि गामि कन्टिगुवास एरिया दङ बेखौ जे सोनांगौ बे बाथ्राखौ सोनायनि थाखाय मोनसे कमिसन दाना होदोंमोन आरो बे कमिसननि गेजेरजोंनो दिनै नायबिजिरनानै जे बाखि थानाय पासनिफ्राय सानजाहा थानाय गहपुर सिमुलिगुरि एरियासिम जेसेबां गामि दङ जे कन्टिगुवास एरिया बेखौ जोंनि बे बिटिआर 6 सिडिउलावहाय सोनानै होनाय जादों दिनै आसाम सरकारा नाथाय दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जायफ्रा माखासे इन्टेलेक्सुवेल सकल इन्टेलेक्सुवेल गावखौनो क्लेम खालामो बिथांमोनाथ' गोबां बाथ्रा बुंबाय गंसेबो गामि हाबनाय नङा बे प्रमद बर'आ जाथिखौ फानबाय बिथांमोना थगायदों इउपिपिएलआ थगायसुला अनेक बाथ्रा दिनै इउटिउबारनि गेजेरजों ओंखारदों जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि नेताफोरनि गेजेरजों ओंखारदों सोरबाया बेखौ दाउदै गलाय कर्ट होननानैबो बुंदों अनेक बेबायदि बाथ्रा बुंगारबाय नाथाय दिनै इउपिपिएल हिसाबै आं दिनै बुंगोन जे प्रमद बर'नि दैदेननायाव जिखिनि खामानिखौ दिनै मावबाय थादों हयथ' सैथोखौ लानानै मावनायखायनो दिनै बे देरहासार जादों इउपिपिएल हिसाबै दिनै बर' जाथिखौ रावबो थगायनो नागिराखै आरो प्रमद बर' बिथाङा दिनै बर' माहारिखौ थगायनो जिबनाव नागिराखै आरो बिनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारनि चिफ बिथां प्रमद बर' बिथांमोननि नाजानायाव दिनै बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाया सानफा एफा मावफुंजानो हमगासिनो दङ मैया 41 गामिखौ सोनानै होनाय जाबाय बे 41 रेभिनिउ गामिफ्रा दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिसोर जड़ित जासिगोन आरो माखासे गामि दंबावो बेखौबो साननैसोनि उनाव सुफुंजोबनायनि खोथा दङ जों फोथायो आसाम सरकारा बेखौ थाबैनो खालामनानै होगोन आरो दिनै बे जिखिनि जों गामिखौ जों बर' जाथिफ्रा लुबैदोंमोन दानि नङा बियो 1967निफ्रायनो बर'फ्रा बे ओनसोलाव थानाय गासैबो बर'फ्रा मोनसे खलबनि सिङावनो थानानै गावनि अधिकारखौ मोननांगौ बेखौ डिमान्ड खालामबोदों गतिके दिनै बेवहाय रंजानांगौआ अपोजिशनाव थानाय जायफ्रा दिनै क्रिटिसाइज खालामदों जायफ्रा फानना जाबाय होननानै बुंदों जायफ्रा दिनै बिटिसि सुक्तिखौ सावनो ओंखारदों बिथांमोननिबो दिनै रंजानायनि सान बेवहाय बिथांमोनाबो रंजानांगौ दिनै जोङो गावजों गावनि गेजेराव एना एनि जाबाय थानानै जेबो लाब गैया जों बर'फ्रा मोनसे सुक्तिनि उनाव आरो गुबुन मोनसे सुक्ति खालामनानै सानफा एफा जौगागासिनो दङ बिटिसिसिम जों जेसेबां दावगाबाय आरो दिनै जों बिटिआरसिम आरो जों दावगाबोनो हमदों बेखौ हेफाजाब आरो मदद होनोसो आं मोनफ्रोमबो अपोजिशन पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ इन्टेलेक्सुवेलफोरखौ आं दिनै बे मुहूर्तआव खावलायो दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिकिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला
9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।